29 Krishnapur Block Committee ni member Takuk Sunil Debroma थांनाय 22 June no Mungia Kami Habanoga Asugoi Tongphuru Langma Somani Koktumani Bisingtui Saimangka Phainai Chodo Sarmariwo Takuk Sunil Debroma ni Bekereng Dumuro Tlangna Bagui Ramkrishnapur ADC Village ni Chairman Borom Gonang Ashok Debroma ni Saktar Mongbai Takuk Sunil Debroma ni Nukhungo Thangui Chubasu Rwlaikha. Hambai sini mo 29 Krishnapur Assembly Division Khopja Ramkrishnapur BC sini 29 Krishnapur Block Committee ni member sini Borongonang Sunil Debroma थांनाय 2022 June 28 तारिखआव बिनि लाखो सखा पासिनि पार्टिसिपेशनाव आसु कमन हाटखा आबुन सावैनो सोंथिनि बिनि 2023 नि बोसोरनि 14 तारिखआव बिनि अरनि बिनि मांगोथिनि बेकरें थांनाय दुमुरो दुमुरो थानायनि बागै सिनि जे मानसाक सिनि बिसिनि प्रप থেকে जों बनो सुबासु बिसारि फैका जाते बिनि गारिफोरा सबसे कमनथुन एबा सिसा बिनि खर्चफोराव चलिथुन हिनै जों जे मानदिफोरनो जों सुबासु हिनै कारण ताइ माले सिन बुबाग्रा सावसुनो सारना हामजोबैनो बयनोबो हामजोबदि निजि गाहाम दंखाय बयनोबो गाहाम दंनो मुसुंनि आबाहाय जों बुबाग्रानि कक्ससारमु हामजो दंनो कक्ससारमु तामनि माले जों जारा तुगिया है कबा जारा निखुसलि आबाहाय रंग थांसु बानांगौ आबन बागैनो सिनि थांजा थांजाबाय दंनानै खाबु बाक्सांगो खाबु स्रांगो गासै गासै सुबानान मुसुंगो कारण बुबाग्रानि मेसेज देलायनो गाहाम जाय माले जों सागो सागो सुबा लायखि सिन थरे माया मंगा गोबां इंगो आबन बागैनो जों सुबासु नांगौ कक सालायनानै बिसिंथि कक सालायनानै फोरोंनो नांगौ ताय माले सिनि बुस्थु माले किसुस कतमा सिनि बेयाव दखानि मंगा फकमला निलायना आबन बागैनो जों थांजा खायनाय दंगा नांगौ मुस्कांनि बिसिनि बुबाग्रानि एकाबा सिनि बिफारा जिनिसनि ओंखाय बारा दङ मानसि थानाय सिन थानाय सिन बानसिनि सिन हाना मोनारि हामबाय